अफिसनि लांगोनायाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैबायदि गुबुन गुबुन जिल्लानि बे गाहाय मावख' आरो बेबायदिनो सार्कल अफिसनि लांगोनाफोराव जे आसाम सरकारनि हेंथायै बिथांमोना फोसावनाय माखासे बे एडभार्टाइजमेन्टखौ सावनायनि जि हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा लादों आरो बेहाय आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि हिसाबै बाहागो लानानै गोजोननाय मोनदों जे फैबाय थानाय समाव आसाम सरकारा बे दुलाराय बर' फरायसा आफादा लुबैनाय बायदि बर' माहारिया लुबैनाय बायदि बर' हारिया लुबैनाय बायदि खामानि मावाबा जोङो हारिखौ जौगाहोनो हारिखौ गेरेमसा महर दानो जोङो थांनायाव जोङो माखासे हाबाफारि माखासे खामानि जों मावनो गोनां दङ आरो बै खामानिफोरानो दिनै बर' राव बे हारि माहारिनि रावखौ दिनै आसाम सरकारा मान होनाय जों नुवाखै आसाम सरकारा सनमान होनाय जों नुवाखै आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खेब रायलायनायनि उनाव जे आसाम जुडिसियेल सार्भिसनि ग्रेड थि एग्जाम बे एग्जामाव 50 नाम्बारनि बर'नि सोंलु बिलाइ नागिरदों आरो मोनसेया जाहैबाय जुनि सोंलु बिलाइफोरा आसामिसाव फोसावजायो इंलिसाव फोसावजायो बे एखे रोखोमैनो बर' रावनि सोंलु बिलाइ फोसावनांगौ बा सोंलु बिलाइ दिहुननांगौ बेखौ जोङो दाबि दैखांबाय थादों नाथाय दाबि दैखांनायनि उनावबो रायलायनायनि उनावबो आसाम सरकारा दिनैसिमहालागै जेबो राहाफारि बेबायदि लायाखै दिहुननायनि जेबो मोनसे सिन्था बिथांमोना खालामनाय जों नुवाखै जायनि थाखाय जों दिनै बै बिथांमोना फोसावनाय एडभार्टाइजमेन्ट आरो बिथांमोननि कुइसननि जे पेटार्न बा सिलेबास बेखौ जों सावनो गोनां बायद' जाबाय आरो बेबायदि सावनायनि उनावबो आसाम सरकारा जुदि बुजि मोनाबा आसाम सरकारा जुदि गुरुत्व होआबा जोङो आरो बेनिख्रुइबो बांसिन गोब्राबै गोख्रोङै जोङो आन्दलन खालामनो जोङो गोनां जागोन दा बेखौनो दिनैनि गेजेरजों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमायनो नागिरदों बा दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमायनो नागिरदों जे जेरैखि जायाबाबो जों बर' माहारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै गायसननांगौनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो साइडनिफ्राय खना खनला जाय जिनिसफोरखौ जों मोनोब्लासो बर'आ गेरेमसा माहारि हिसाबै गायसनजागोन बड'फानि सिमाङा मोगथां महर मोनगोन बेखौ खामानि मावनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सानफ्रोमबो जोङो रेडि जानानै थायो जानजि खाफ्रानानै दङ आरो बेखौनो मावनो आसाम सरकारा जुदि गोब्राब मोनोबा जों बेनिख्रुइबो गोख्रोंसिन आन्दलन फैबाय थानाय समाव खालामनो गोनां जागोन होननानै जों आसाम सरकारखौ हुमखि होदों।